खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोना लाग्रोनाय थाबाय। दायो नै नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअजों फैलायबाय। दा नै नलबारि फैदों आरोना जोङो। नलबारि फैदोंब्ला माने फुरा माने मा बुङो बेखौ ट्रेन स्टेसन सेरजोंसो फैदों। बिराद खामानि सोलिगासिनो नालाय एसे आं एसे दिन्थिना होनोसै आरो दै लोगोफोर नायलांलाय। दैबाना नलबारिया एसे अखा हाबानो माने लोमसावजोबो आरोना। नलबारी आके कैसा लगा मिठी? बढ़िया लगा। पूरा बांध पानी। थोड़ा सा साइड होके बात तो करो। लेकिन अभी दुखी में हूँ मैं। मेरा मोबाइल क्या होगा पता नहीं। तेरा मोबाइल अभी दुकानदार को देगा तो पता चलेगा। 20 पड़ेगा सुनो मैंने ना। जाना ना हर चीज़ पे। एक दो 20 का राइड है। अखा माने पूरा हागासिनो दै लोगोफोर अखा हागासिनो दै। माने नलबारि फैनायनि खारनानो जाबाय माने आबो मिथिनि मबाइल रिपेयारिं माने मबाइला एसे गाज्रि जाना दंनो बेनि थाखायनो फैनाय जादों माने बे नलबारिसिम। दा नायनोसै बोरै मायाव दिन्थिनाय जायो। मोनफिनगोन मोनफिना मबाइलखौ माने मबाइलाबो इम्पर्टेन्टथार नालाय बेनिखायनो फैब्रबनांबाय नलबारिसिम। माने उफाय गैला। खाथि खालायाव जों थानाय जि जायगायाव दङ जों माने बेयाव खाथियाव मबाइल रिपेयारिं गैया नालाय बेनिखायनो दा नै नलबारिसिम फैबाय आरो। नायलांदो बिदिब्ला लोगोफोर। पुरा नै ट्रेन फैगासिनो लामायाव नेगासिनो आरोना पुरा गारि भिर जागासिनो। नलबारि Bagai raiki lana le pilana. Sila. Sudah gak tuan cuma kecil mana sini ada. Hai. Ini kita tu. Ini apa? Ini kita siapa sebenarnya? Ini apa? Bawa saya kan tamu pura bagi sini bilang. Nah, ini je. Sini bazar dong nama ada. Fैगासिनो खामानियालाय जागोन आरो दा नायनोसै। खामानिया जादोंबाबो जायासै होनना बुंनांसिगोन। फारसेथिं टाइमनि आरो फारसेथिं मा होनना बुंगोन बेखौ दामाबो एसे बारा बिखादों। ओइ डिसप्ले आंना गाज्रि जादोंबाबो डिसप्लेनि दामा एफा जायाथ'। थांफिनसाहां बानायथ'ला। बिसोरो दा एलु एला इटु बेयासै होननानै थगायनानै जुदि फैसा बारा बिबा मा खालामनांगौ देलाय। आं फैसा गारनो बादोंमोन।
नायलांबाय थादो आं जा एसे बे एक्चुअली नोङो मेकानिक्स आलदा गैगोन ना गैया नलबारियाव मेथाइ जायालै लामाखौनो माबा बिथिंजाय थांजाब्रा नङा फुलबारिनि दखाननि गला नामा बबे मोनफैनोसै नै इफोराव बानायगोन नामा इफोराव दखान जायगा मा नागिरदों जोङो मुथारसिगोन बोरमा मुथारसिगोन लोगोफोर दायो नै मुसलपुराव दंफैयो माने मबाइलखौ दहाय नलबारियाव होदोंमोनबा माने नलबारियाव जागौमोन जाबाबो आरो बेयाव माने 4टासिम नेनांगौ आरो लोगोसे माने पेमेन्टआ माने 6,500 बिदि 700 बिदि नांगौमोन आरो बेनिफ्राय नांगौब्ला माने बेयाव फैसाजों जेबो खोथा गैया माने टाइमा थारमाने 4टासिम नेनांगौ होननायखौ बेयाव होबोआसै दायो नै डाइरेक्ट नलबारिनिफ्राय बरमानिफ्राय डाइरेक्ट मुसलपुरजों सफैनानै दा नै होबाय आरोना माने दा फाहामनो होदों एसे नायनो होबायनो दा बेखौनो एसे नेनानै लांसै आरो बिदिबा लोगोफोर आं माने दा नै बिसोरो एटिएमआव थांदों एक्टर एक्ट्रेस सानैबो मिथियो आरो युथुबमोना बेनिफ्राय आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला नायनोसै मबाइलखौ मोनलाङोना मोनलाङा थेवब्लाबो माने जुदि मोनलांनाय जायो आं गाबोननि भिडिअ लाबोनो नाजागोन निस्सय बेनिखायनो दिनैनि थाखाय आं बयखौबो आंनि बे भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय होननानै आं बुंनाय थाबाय बेनिखायनो गाबोन फिन थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय बाय